बापरे एन्जरफोरखौ ने लागायबा होंगो दोंगो। Hello guys and welcome back to my another vlog video. So लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आरोना। दायो सिबिं बारियाव लागावलायबाय नै, एन्जर जावसिद्लाजोबनोसैलाय। एन्जर जावसिन फैदों आरोना। दायो नै एन्जरखौ जावनो फैदों दायो जों ज'नो नै। स' लोगोफोर, बिदिखौ नायलांबाय थादो आरोना। एन्जर जावसिगोन, जा मोनो जावजोबगोन आरोना। नै नै बुस्थुआ दंबावो, नायलांबाय था लोगोफोर। बांद्राय गुदुं गादा इन्सट्राकसन होनानै लाब गैया, लागावखायो बेनिया। नै गस्ला खुसिलायबाय, जावसिसिगोनलाय दांसलिया गायसोमोन। आं दायोसो जावगोन, दानो जावथ'वा। बिसोर नै बिसोर हाया हायाबासो आवगायबाय। नै बियो बिथाङा आसोला ने, आसोला ने। हाबाब हाबाब गाखोलांदों। खिगारालासिनो खेबसे सहरजोंबो मोजां जाबाय थुम थुमनो। दासो मोनो दे। ओमफ्राय बे एन्जरा खालामग्रोगोन ओरैजाय मोखाङाव बरन लिलिलाला बरन नारथुमजोबनांगौ। ओमफ्राय नोंसोर नुहुरनाया फुवानसै ना बेनिनो? आं फिसासो नुदोंलै, खर'खौ गोसोम। होमब्ला बेनि देरसिन दंदां। जावसिजोबनांगौ। आंबो जागोननो हानो अयनाय। मा जाखो? मोनलायबाय दे एन्जरा, गोगोम गोगोमखा। बायसोमोन। बुंगासिनो मा बेलाय? बेलै बे खुंनांगौ नामा? मोनलायबाय। बुरजाथार हनै, देखादोलाय। मोजां हम, मोजां हम। हमथेयो हमथेयैनो थैसैमोन। फाग्ला बुगासो बे। हे? बुगा बुगा जायो नामा? बुगा नङालै बेलाय। खोमायाव नायदो नों, खोमायाव। खोमायाव नायदोब्रा। दे बर'बावद' मासेया। फुरा फैलाय गाहायजों थांबाय। बेखौ खोमासिगोन नोंसोर। नोङो बै जावथ'। आंना गुदुं दंब्रा। दंबाब्रा, नैबे सायाव बेनि गुदुंखौ दाबो माबा खोमोराखै। बेनिखौ माइ जावनाया। ओइ लान्जिसो गथे आइयो, लान्जि हमबायलै। ब्रा मासे नङा। ए मासेबाव मासेबाव बिथिंबो दङ बोरैबा। सिखा। लासै लासै फै, लासै लासै फै, लासै लासै फै। बे फुवानसो दा। देरसिन नै। आमायना बोरै जाख्रा बोरै बोरै हमलाबाय। हनै देखाद देखाद। बबे एन्जर बेलाय बिदि हमबा? आया आया आया। माथो जालायलायबाय। नारसोम नारसोम। जाबाय दा। ओइ दंबावो ओइ लै लै। र' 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 देखादोल' थांबो देखाया। खर' माबायदि हमो नाय लेब्राया। लागाव बेना बोरै बोरै जाला जोबखोब्रा। थैसो फाग्ला नोंना। आंनिबो देखागोरलाय। ओइ नोंसो नैबावसो दंहैयो एन्जरा। दायलाब दायलाब बेखौ अ नै। औ नै बाला बेरासो। बिरासो। औ जाथिथिथार। गावसोरनि बुग्रा। दे दिदोम जोम अ दिदोम। हमाखैनो मोनबाय जाहैदों। हरदो बेना। औ। अ साल थैसै नोंना। थैया थैया, र' र' गाव हमथारगोन आरो। बेलाय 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 बेलाय। दंबावो ना। नाहर नाहरगोर। फैसा जाबाय। ओइ दंबावो दंबावो हनै। ओइ खर' हमदो। मुगानि माबाखौनो सेना लाफैदों नोंसोरना। आबाब ज' ज'। लावलायबाय होनदो। गैला माबा मोदोम दिखाबाय। बासे दंबावो। साला जावनाय जावनाय सासे। गैला दांनायाव थैबाय नै। बुजिनाखै आंहा आथिं हमबाय। आयु। ओइ बानायग्रा दादा खा। हममान हलामसै। आयु गुस्थि गुन्दै। अयनाय खालामो। होमासे। गैला दा। माबा। सातथा जाबावबाय दा। फिसाया सातथा दा। आरो सातथा बाव। लागायबा होंगो दोंगो। लागावबायलै बिमाबो होंगो दोंगो। लागायबा नै ज' ज'। लायबाय खदालासो। लागावलायबाय नै जोंहा आसोलफोर मोसौ बेराफोर बायदि जावनानै बावनो बे खरसेयावनो लागावबाय सातथा गायसिमोन दिनै आसोला जावफुग्राया नोगोरा थथ' हैसैलाय। दै गांबाय। दै गांबाय दै गांगुलायबाय सयथिबो बेसर बारिजोब नै बिराद मोजां सिनारिफ्रा सोरगिदिं हादान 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 बेसर बारि बेवहाय लागावसैलाय नै गाइसमोन ओमफ्राय एन्जर बुंगा होहामसैलाय गान्दारु गान्दारु गान्दारि जावसैलाय नै हो आंनि बेनिफ्राय जावनोसै। खुथिनायबाबो। अयनाय थैद गैया बाहाय गैयाला लांदां जालायबाय लांदां जालायबाय। मासे गलायलाय मोनबाय। मासे गल'ल' मोनदों खासिबारियाव थांसै ओइथिंजाय खासिबारियाव गाइसमोन बे माइ नाराखौ गेस खालामनानै नायलाय नायलाय माबायदि जागौ माबायदि माइ जायो बे रन्जितसो खिन्थु ओरैबायदि माइ जायोना फाग्लासो बे जायगायाव बुंनाङा आरोना माइ जानायखौ ओरैबायदि गोजौ गोजौ रन्जित माइयानो बोसोरसे गायबाथाय बोसोरनै गायनांला आरोना जागासिनो जाखाला सिखाव बायदि लामाजों लागायबोलायबाय आसोल्सफोर हेलौ आसोल्सफोर मा खालामदों बिसोरो बे सिबारियाव मा खालामदों हा? मा खालामदों सिबारियाव बे रख' हा? होबाय बेसे न'लाय फैनाय अयनाय बे गाइसमोन लागावनोसैलाय नै सिबिं बारियाव खावनानै जावलायबाय गाइसमोन नुवाखै बेनाथ' सिबिंखौ माबायदि एवसो। बगर नालाय। जाखागोन। गोगोम दुखु जाखागोन। जाबाय रेडि ओमफ्रायसो बारनो नैबे ओरै ओरैसो बारनदोंलै। खावनानै बुन्दा बोरायनाय जालायबाय मासे नोंनि अन्नायानो आंनि बेरे मोदै खावब्ला सिब्ला नों आंनि खावब्ला सिब्ला दुं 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 गोथैबारि गोथैबारि लागावलायबाय ब्रा सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला एन्जरा बेयावनो दङनो नैबेलाय नै सुलुङा सुलुङा नैबेनो जागोन नैबेलाय सुलुङा नै गासिबो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिबा एन्जरा बावनो दं। अच्छा ठीक है। गलालाय बासायलालाय लागावलांजोबगोन। A few inches later. हनै खालामबाय खालामबाय होनबाय मोनाखै फुरासो बारग' जालायबाय दा फै फैसो जाबाय। गुदुंखौ सादों गाइसमोन। बिदिनो ओरै होबोसिगोन एन्जरफोरखौ। बोरो? बाब्रे बारे एन्जरफोरखौ ने बेसे समायना नै बेसरफ्रा अयथासार गुवारखा। ओमफ्राय आंहा नारें। मोजां नारें नङालै बे, जाजोबगोन होनबाबो। जाला हारि जाला हारि जाला। जावै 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 जावनानै दायो न' फारसे गिदिंलांफिनबाय आरोना गाइसमोन। ए 10थायानो जाबाय। गाइसमोन, ओरैबायदि जावबायना दिनै सान 10था जाबाय, दहाय एरग'खौ सानाखैमोन ना। दिनै सानसे जावबाय आरोना फुंनिफ्रायनो। ओमफ्रायहाय नया 10 एन्जरखौ 10था मोनबाय आरोना, 10था लोगोफोर। होनबाबो जावनांगौ दंमोन आरोना हरजाय दस्रायाव। ओमफ्राय दस्रा जायगायाव थांबाय, जावासै। दायो ओरै बेखार जाफैबाय आरो ओरै फैनानै दा मासेल' मोनफैबाय। 10था मोननाय जाहैबाय ना खस्थ' खालामनायनि। थ' लोगोफोर, ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना। जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। बिदिबा बाय बाय।